आंबो गाबनोसैलै प्रमद नोंनि खोथा बुंबा आंबो गाबनो ओंखारो प्रमद। नोंखौ मानो बखिबाय थायो मानसिफ्रा? नों बायदि सासे मोजां गोसोनि, मोजां गोरबोनि, बर' हारिखौ नायसंग्रा सेकेन्ड बड'फा नोंखौ मानो बखिबाय थायो प्रमद सार? नोंखौ सोरबा माबा बुंबानो आं गाबनो ओंखारो। हान्थुजोंबो मोदै गयो सार। नोंल' सासेल' बर' हारिनि बिर जोहोलाव। नों गैयाब्ला बर' हारिया मा जागोन? खोमसि दरसि आन्दायनानै थानांसिगोन। खुलुमबाय बयनिसिमबो। आं दा टु दा पइन्ट बुंनोसै। जों दिनै नुनो मोन्दों मोनसे समनि एनडिएफबि आफादनि 2020 मायथाइ 27 जानुवारिनि सिगां जा गोरोबथा जालांनाय एनडिएफबि बिसावरायग्रा फेक्सननि चेयारमेन बिथां बिसावरायग्रा उरुफे सायखं बिथांनो दिनैनि बिटिसि बिटिआर सरकारा इएम होनो थांगासिनो दं। नाथाय समा खोब गुसुं, 4 मासल'सै बिथांमोननि टार्म्स एन्ड टेन्युअरआ। अब्ला 4 मासनि थाखाय बिथाङा इएम जानानै मा खामानि मावनो हागोन रायजो राजाफोरनि थाखाय? रायजो राजाफोरनि खामानि मावनायखौ बाद दोन, गावनि केडार्सफोरनि थाखायनो, बारग' केडार्सफोरनि थाखायनो मा खामानि मावनो थाखाय बिनि आखायाव सम दं? आंनि फार्स्ट कुइसना बे, बिसावरायग्रा बिथाङा 4 मासनि इएम लानानै गोजोननोसै नामा? बेबो मेनसन गैया बबे डिपार्टमेन्टनिफ्राय बा बबे डिपार्टमेन्टआव बेखौ इएम होगोन। लेखा गोरोंफोरनि लिरनाय, इउसुएल आप्सफोरनि लिरनाय, जोंथ' ख'बो फरायनो मोनाखै, गाराङाबो फरायनो मोनाखै, बेखायनो बुजियाखै। दा बिनि सिगां आं मोनसे खोथा बुंगोन। सिगांनि समाव हाग्रामा महिलारि बिथांबा बे बिटिसिनि चिफ सेक्रेटारि बिथांमोनानो सोरनिबा इएम पदखौ सिफायनो हायोमोन, सोरनोबा इएमबो होनो हायोमोन। दा डाइरेक्ट गुवाहाटिनिफ्रायसो फैयो। खोब लाजिनांथाव। बेवहाय जोंनि पावारा थांदों होननानै डाइरेक्टहाय नोंथांमोना मोनथिनानै लानाया मोजां। दा बेवहाय आं मोनसे खोथा बुंगोन। बिसावरायग्रा बिथाङा हारिनि थाखायनो आखायाव हाथियार लानानै दावहा होनायनि गेजेरजों बेबो 1986 निफ्राय जोंहा गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा जेब्ला समाव बर' हारिया मुगैजादोंमोन, नारदबजादोंमोन, नासयजादोंमोन, बै समाव बर' हारियाबो जे बे आसाम हादोरनि बा आसाम हादाबसानि गिबि थागिबि महरै जोंहाबो जे बे हायावनो एकदम संरैखाथियै थांनानै थानायनि मोन्थाय दं। अब्ला दिनै गुबुनारिफोरा बा अना बर'फोरा जोंनि माखासे मोन्थायफोरखौ माबोरै गैया खालामनानै जोंखौ बेवहाय बिदेसि बायदि, जोंखौ गुबुनारि बायदि जोंखौ सै मै खालामो, जोंखौ मुगैयो, जोंखौ गासैबो जोंनि मोननांगौ सुबिदानिफ्राय जोंखौ डिप्राइभ खालामो होननानैथ' बिथाङा सासे गोजौ सोलोंथाइ गोनांब्लाबो आखायाव हाथियार लानायनि गेजेरजों दावहा नांदोंमोन। आरो बै समाव 1986 मायथाइयाव बिथांमोना बिसेफ मुंजों गावसोरनि आफादखौ गठन खालामदोंमोन। बैनि उनावहाय बिथांमोना एनडिएफबि मुंजों दिनै सारा बुहुमावनो सिनायथि जानाय आरो एनडिएफबि होनब्लानो बर' हारिखौ सिनायथिनाय। दा बै समाव बिथांमोना जेब्ला समाव हाथियारनि गेजेरजों सरकारनि हेंथायै बर' हारिखौ बुहुमाव गायसननो दावहा होबोबाय थादोंमोन, बै समाव गबिन्द बिथाङा जेल जानायनि थाखायनो गबिन्द बिथांखौ उदां खालामनो बा कर्ट कासारि लिगेलि फाइट खालामनो थाखाय सिजफायाराव थानानै उनावहाय बिथाङा साननानै जों खावसे सिभिलाव थागोन, खावसे हाग्रायाव थागोन होननानै दिनै रन्जन दैमारि बिथाङा थांफिननानै गोबाव बोसोर दावहा होफिननायनि उनाव जेब्ला रन्जन दैमारि बिथांखौ जोंनि भारत हादरनि माखासे रौनिया हानजाजों लोगोसे दिनै सोरबा बांलादेशनि सरकार, सोरबा भुटाननि सरकारफोरा बिथांखौ जयै हमनायनि खायदा कौशल खालामनायनि गेजेरजों हमजाबाय। बैनि उनावबो दि बिसावरायग्रा बिथाङा थांनाय 2014-15-16नि उनावहाय बिथाङा जे बेयावहाय संबिजिर बिथाङा प्रेसिडेन्टशिप चेयारमेनशिपखौ लानायनि गेजेरजों एनडिएफबि आफादखौ सामलायबोबाय थादोंमोन। बैनि उनावहाय बिसावरायग्रा बिथाङा नैबे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि जिथु बिटिआर गोजोन गोरोबथा बिसिम बिथाङा एनडिएफबि आफादखौ सामलायनानै लाबोदोंमोन। अब्ला दिनै बिथाङा हारिनि थाखायनो आखायाव हाथियार लानायनि गेजेरजों दावहा होबोदोंमोनब्ला बर' बिमाखौ अनसायनोनो
बिथाङा हाग्रायाव थानानै दुखु दाहा सैनांदोंमोनब्ला दिनै 4 मासनि EM मोननायनि गेजेरजों ना बर' हारिखौ सिबिनो हागोन ना गावनि केडार्सफोरनो माबा मोनसे मावनानै होनो हागोन। आंनि कुइसना बे जाय समाव बिथांमोना गोरोबथानि उनावहाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि उननिफ्राय बिथाङा BPFनि टिकेट लानानै बिजाथि महरै गसंदोंमोन बा गसंनो लादोंमोन। बै समावनो माखासे आसाम पुलिसनि SPफोरनि थ्रसार माखासे इनफरमेशन बिउर'फोरनि थ्रसार बेवहाय बिथाङा थानो हाया जादोंमोन। आरो अदेबानि बै समावनो जोंहा जाय NDP आफादनि गेजेरजों बर' हारिखौ अराय सम सिबिबोनाय बिथां दिनैनि समनि NLFBनि आर्मि चिफ बिथां M बाथा बिथाङा गावनि फारसे आखाइनि आसिफोरखौ खोमानानै लानो गोनां जादों। आरो बै समावनो SPफोरनि थ्रसार खालामनायनि गेजेरजों बिथाङा दिनैबो बर' समायसाया बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों मावफुंजानाय नङा होननानै हाग्रायाव हाबफैफिनदों। दा बै समाव बिसावरायग्रा बिथाङा जेने थेने गावनि गोसोखौ दोरजोआव लाखिनानै बिथाङा BPF दोलोनि बिजाथि महरै गसंनानै देरहाबोदों। देरहाबोखांनायनि उनावहाय गावनि केडार्सफोरखौ मोनसे फसंथान होफिननो गोदानै थांना थानायनि लामा होफिननो होननानै दिनैनि सरकारजों थादों। दिनैनि सरकारनि थानायनि गेजेरजोंबो बिथाङा जेबो गावनि केडार्सफोरनोबो जेबो राहा होफिननो हायाखै। दिनैसो मानो UPL सरकारा प्रमद बर' बायदिया बिथांनो 4 मासनि थाखाय दा समाथ' गैथारला नङा होमबा 4-5 मास बेबायदिल'सो जाहैगोन। दा बेवहाय माबोरैहाय EM होखो आरो बबे डिपार्टमेन्टआव EM होखो बेखौबो मानो मेनसन खालामासै। आरो बिसावरायग्रा सार बिथाङा बे 4 मास 5 मासनि EM पद मोननानै गोजोननोसै नामा? नोंथांनि नांनाया बबाव थांखो? आंनि कुइसना बेसो। दिनै जोङो बुंब्ला जोंहा दाय हमजायो, नाथाय बुंनांगौ जायो सैथो मोनसिखाय। मिथिबाय? दा जोंखौ बुंनायनि थाखाय केस होगोन मा होगोन? केस हो बाबा, केस हो। थानायाव सानथामसो बुजागोन, सानथामसो बुजाखांनायनि उनाव जेल थांगोन। आजादि मिनि रंजायै जों थांनानै थाहैगोन। जों जि जायगायाव थायो बे जायगायाव जों मिनि रंजा थायो। जायजों जों थायो बेयाव नंगुबै आंगोनि असे थैनि सोमोन्दो गैयाब्लाबो जों आंगोनि बायदि बिथांमोनखौ जोङो बजबना लानायनि गेजेरजों जोङो अनलायनायनि गेजेरजों जोङो थांनानै थायो। थांना थानायनि बेनो मोनसे मोजां आब्रुथि, बेनो मोनसे मोजां खान्थि, बेनो जोंनि थांनानै थानायनि नेचार। बेबायदि केरेक्टारिस्टिक्सखौसो जों सोलोंनांगौ। जों थाखा फैसानि थाखाय, जोंनि सेल्फिश माइन्डेडनि थाखाय, जोंखौल' नायनायनि थाखाय बे बुहुमाव जों जोनोम मोनाखै। दिनै जुदि बिसावरायग्रा नोंथाङा बेजोंनो गोजोनबायब्ला इयेस, आं मालाय मा बुंनो, गाव गावबागाव गोसो। दिनै प्रमद बर' बायदिजों सोरबा UPL सोरबा आबसु बायदिनि दिनैनि एट प्रेजेन्ट दिनै जि माबायदि लिडारा एप्सखौ लिडिं खालामबाय थादों बैसोर बायदिनि गोसोजों जोङो थांफानो नाङा। बिसोर माबा होनबानो औ खिफिनाय मानि जों जानो नाङा। बैसोरो गाव गावनिखौल' सानदों, खिन्थु अभारअल बर' हारिनि थाखाय बिथांमोना मालाबाबो सानाखै। सानदोंब्ला मानो बेबायदि जानो मोनबाय? दिनै जों दिफेन बर'खौ बुंबा सोरबा आबसु सापर्टारफोरा गाबगोन, दुखु मोनगोन, जोंनि सायाव रागा जोंगोन। जेरैहाय सिगांनि समाव प्रमद बर'खौ माबा बुंबा आयै बर' आइजोफोरा हान्थुजों मानि मोदै गयोलै, आंबो गाबनोसैलै प्रमद सार। नोंनि खोथा बुंबा आंबो गाबनो ओंखारो प्रमद। नोंखौ मानो बखिबाय थायो मानसिफ्रा? नों बायदि सासे मोजां गोसोनि, मोजां गोरबोनि बर' हारिखौ नायसंग्रा सेकेन्ड बड'फा नोंखौ मानो बखिबाय थायो प्रमद सार? नोंखौ सोरबा माबा बुंबानो आं गाबनो ओंखारो, हान्थुजोंबो मोदै गयो सार। नोंल' सासेल' बर' हारिनि बिर जोहोलाव, नों गैयाब्ला बर' हारिया मा जागोन? खोमसि दरसि आन्दायनानै थानांसिगोन। बिदिसो जागोन। लाजियो जों प्रमद बर' बायदिनि थाखाय। दिनै जाथिया जोबस्रांनोसै। दिनै सोर पार्टिया बिटिसिखौ सोर सालाया जोंहा बेजों मेटार गैया। जों रावबो दैदेनगिरिखौ बुंनोबो साना। खिन्थु नों मा कमिटमेन्ट होदों? नों बैबायदि कमिटमेन्टखौ मावनो नाजानांगौ।
कमिटमेन्टखौ सायावल' होनानै सिङाव आलदा खामानि मावबा जों बेखौ एक्सेप्ट खालामनोसै नामा? जों सैथो गोसोनि मानसि जों बेखौ एक्सेप्ट खालामनोसै नामा? माब्रैयै जों एक्सेप्ट खालामनो बैफोरखौ बुजिनांगोन। आं गोबां खोथा बुंला बिसावरायग्रा नोंथाङा बेबायदि 4 मासनि थाखायनो नोंथाङा हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै नोंथाङा हाग्रा बंग्रा थानानै बर' हारिखौ गायसननो नाजादोंमोनब्ला बेनो नोंनि एचिभमेन्ट खालामनांगौ खामानिमोनब्ला बेनो नोंनि एम एन अबजेक्टमोनब्ला आंहा बुंनांगौ जेबो गैला। स' थेंकिउसै दे बिसावरायग्रा सार। आंथ' नोंखौ पार्सनेलि दुखुबो मोना हामाबो मोना गाज्रिबो मोना। नोंबो आंखौ अनो आंबो नोंखौ अनो। स' थेंकिउसै दे।